सिख्ला नङा दै नुनायाव सिख्ला नुदोंबो जानो हागौ नाथाय सिख्ला नङा बिथांमोना आग्ला मोसानाय गोबां एक्सपिरियेन्स दङ रोंखा राखा बिथांमोना बिखुनजोनि आंगो थानानै संसार खालामनो मोनाखैमोन जोंनि बे फुजायाव बिथांमोना मोसानो खाबु लादों आरो बिथांमोननि मोसानाया हयथ' गोबां नायथाव जागोन नै दा बिथांमोनखौ मोसानो खावलायनाय जाबाय
रोजा साबायखर बावहरबाय नैनौ पाखामारा माइनाव हानजानिसिम बे 100 रां बान्थाखौ लांफैनो खावलायनाय जाबाय। बेजों लोगोसेनो जोङो खावलायखानाय बायदियै दावस्रि देनाय हानजाखौ दोंसे खेराइ मोसाफैनो थाखाय खावलायबाय आरो बिनि उनाव जोङो खावलायगोन बिथांमोननि मोसानायखौ मोजां मोननानै 100 रां बान्था बावहरनाय जाबाय।